गोजोन बेलासिनि बयनिसिमबो खुलुमहरबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। सेथि खौराङाव दङ गोलाव सम जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय बारग' एनडिएबि आरो बिटिआर सुक्तिनि सासे सागानगिरि बिथां रन्जन दैमारिखौ थाबैनो जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनायखौ आंबो लुबैयो आरो थाबैनो गनो नांगौ बे गोख्रों दाबिखौ खालामदों इउपिपिएल आइजो दोलोनि आफादगिरि बिथां बिना गयारिया। दिनै खौरांगिरिनि गेजेरजों बिथां बिना गयारिया बुङो दि बिथां रन्जन दैमारिनि जोबथेसालिनिफ्राय थाबैनो उदां जानायखौ लुबैयो आरो इसोरनि खाथियाव बिथां रन्जन दैमारिनि थाखाय आरज खालामनानैबो बुङो दि इसोरा बिथांनि देहा सोलेर गासैखौबो मोजाङैनो लाखिथों। बेजों लोगोसे बिथाङा थाबैनो जोबथेसालिनिफ्राय गनांगौ आरो बर' हारिनि थाखाय खामानि मावनो नांगौ। जिहेतु बिथाङा गोबाव सम बर' हारिनि गोबां खामानि मावबोबाय एबा जाथिनि थाखायनो गावखौ बावसोमबोबाय। बे हिसाबै बिथां रन्जन दैमारिनि उदां जानायखौ एबा जोबथेसालिनिफ्राय गनायखौ लुबैयो होननानै बिथां बिना गयारिया खौरांगिरिनि गेजेरजों गोख्रों दाबि दैखांदों। दानिया गुबुन नैथि खौराङाव फैबावदो। दिनै 5 आगस्ट अदेबानि बृहस्पतिबार दिनैनि सानाव इउपिपिएल दोलोआ 6 बोसोर आबुं जाफैबाय। बे सानजोंनो लोब्बा लाखिनानै दिनै मिरु इउपिपिएल दोलोआ बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव 6थि गायसनथाइ सान फालिदों। मख'नो गोनांदि 2015 मायथाइनि 5 आगस्ट खालिनो क'क्राझार जिल्लानि दतमायाव जोनोम मोनग्रोजेनदोंमोन इउपिपिएल दोलोआ। इउपिपिएल दोलोआ 6थि गायसनथाइ सानखौ दिनै गुबुन गुबुन जिल्ला ब्लक प्राइमारिफोराव फालिनाय बायदिनो मिरु कमिटियाबो क'क्राझार सहरनि सोनाब फारसे गौरां दैसा बारनानै थानाय सान्दामारि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव सानसेनि आबुं हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंलाङो। बे हाबाफारियावनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बाहागो लानानै बुङो दि बावैसो दाननि गेजेराव उफ्रा बिसायख'थि खुंफुंजानो गोनां गसाइगाव बिधानसभा बियाब आरो तामुलपुर बिधानसभा बियाब बे मोननै बियाबावबो मित्रजोट दोलोआनो देरहासारगोना रोखा होननानै बिथाङा फोरमायो। मानोना आसामनि खुंथाय गोहोआव बिजेपि इउपिपिएल एजिपिनि सोरखारानो दंखायो आरो बिटिसिआवबो इउपिपिएल बिजेपि आरो जिएसपि मित्रजोट दोलोआनो सरकार दागासिनो दंखायो। बिनिखायनो बिसायख'थिखौ लानानै जेबो जिंगासिनांगौ गैया होननानै बिथां प्रमदआ फोरमायो। बेजों लोगोसेनो बिथां प्रमदआ बुंबावो दि बिथां रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो बिटिआर सरकारा नाजागासिनो, नाथाय आयेनखौ रावबो नेवसिनो एबा बारहोनो हाया होननानै बिथां प्रमदआ खौरांगिरिनि गेजेरजों रोखा फोरमायो। दानिया गुबुन खौराङाव फैबावदो। थांनाय बावैसो सान सिगां मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरनि थाखाय मोजां खौरां। जायफोर फरायसाफोरा थाखो 10 नि मुं थिसननो अनलाइननि गेजेरजोंबो हागोन। खौरां मोननाय बायदिब्ला आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि रनज पेगु बिथाङा मैया खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायथिना होदों दि थाखो 10 नि मुं थिसननाया अनलाइननि गेजेरजोंबो जागोन आरो आसाम हायार सेकेन्डारि एडुकेसन काउन्सिलआ मोनसे दर्पण होननाय अनलाइन पर्टेल खुलिना होदों, जेराव थांनानै गासै फरायसाफोरानो गोसो बायदियै मुं थिसननो हागोन होननानै बिथाङा फोरमायो। लोगोसे सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि रनज पेगुआ बेखौबो फोरमायना होबावो दि गासै कलेज मुलुगसोलोंसालि आरो गावारि सोलोंथाइ फसंथानफोरा बे पर्टेलाव आर'जलाइ मोननो थाखाय रेजिस्टार खालामना लाग्रोनांगोन। बेनि उनावसो फरायसाफोरा गावनि रल नाम्बारजों बे एखे पर्टेलाव रेजिस्टार खालामनो हागोन आरो सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि रनज पेगुआ फोरमायबावनाय बायदिब्ला गासै फरायसाफोरानो गासै गंबा फसंथानफोरखौल' बासिनानै रेजिस्टार खालामनो हागोन आरो फसंथानफोरा फरायसाफोरनि मेट्रिकनि नम्बरखौ नायनानैसो मुं थिसननो होगोन होननानैबो मिन्थिहोदों सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगु बिथाङा। आरो गुबुन मोनसे खौराङाव फैबावदो। 7 नं लखिमपुर लकसभानि एमपि प्रधान बरुवानि बिथोन बायदियै दिनै पश्चिम जनाय मण्डल बिजेपि दोलोआ प्रधान मन्त्रि गरिब कल्याण यजनानि सायाव मोनसे सांग्रांथि मेल खुंफुंदों। बे मेलनि गेजेरजों गोरिब नखरफोरा कभिड-19नि साग्लोबसारनायाव खामानि मावनो हायैयाव नखर सुंथानो आलादायै सरकारा सासेयाव 5 केजि माइरं होनायखौ रायजो राजाफोरा मोननो हायैखौ लानानै बे जथुमनि गेजेरजों दिनै गोख्रों सावरायनाय जादों। दानिया आरोबाव फैबावदो। बर'नि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'नि दैदेननायाव मिरुनि मोनसे हान्जाया मैया 4 आगस्ट बुधबारखालि कार्बि आंलं जिल्लानि गाहाय मावफुं सोद्रोमा तुलिराम ब्रह्मानि थाग्रा एबा हाफ्लं एग्रिकालचार गेस्ट हाउसआव मोनसे गोनांथार थांखिफोरखौ लानानै एबा कार्बि आंलं जिल्लानि बायदिसिना जेंनाफोरखौ लानानै डिमासा फरायसा आफादजों गुवारै सावरायलायनाय हाबाफारि जानानै थाङो। बे सावरायलायनायनि गेजेरजों बिथां दिपेन बर'आ खौरांगिरिनि गेजेरजों बुङो दि
कार्बि आलंआव जे रायजो जानाय बर'फोर, बे बर'फोरनि एसटि हिल एबा हाजोआरि जनजातिनि जे मर्यादा, बे मर्यादाखौ मोनफुंनांगौनि बेलायाव थांनाय गोबाव बोसोराव बेखौ नाजाबोबाय आरो बे समाव जायफोर सरकाराव दंमोन बिथांमोनाबो गोबां बाथ्रा होबोबाय आरो नाजाबोबायबो बेखौ जाफुंसार होनो। नाथाय राजखान्थियारि माखासे खैसाराव गोग्लैनानै बे खामानिया एबा कार्बि आलंआव रायजो जानाय बर'फोरा एसटि हिल मर्यादाखौ मोनफुंनांगौआ जाहाङैनो मोनफुंनो हायाखै होननानै बिथाङा फोरमायो। मख'नो गोनांदि जिहेतु बियो 2003 मायथाइयाव बिटिसि सुक्ति जानायावबो बे दफायाव लिरनाय दङमोन जे कार्बि आलंनि बर'फोरा एसटिनि मर्यादा आरो डिमा हासावनि बर'फोरा एसटिनि मर्यादा मोननांगौ होननानै रोखायै फोरमायनाय दङमोन होनना बिथाङा फोरमायो। आरो फिन 2020 मायथाइनि 27 जानुवारियावबो दुलाराय बर' फरायसा आफाद, एनडिएबिनि मोनब्रै आफाद आरो इउबिपिअ आफादफोरनि गेजेराव भारत सरकार आसाम सरकारनि गेजेराव जानाय बिटिआरनि जे सुक्ति, बे सुक्तियावबो बे दफानि सायाव लिरनाय जादों होननानै बिथां दिपेन बर'आ रोखा फोरमायबावो। बेखायनो फैबाय थानाय समाव गुसुं समनि गेजेरावनो बे दफाया मावफुंजानांगौ होननानै खौरांगिरिनि गेजेरजों गोख्रों दाबि दैखांदों दिपेन बर' बिथाङा। लोगोसे बिथाङा फोरमायबावो दि बे दफाखौ मावफुंनो थाखाय भारत सरकार आसाम सरकारा जेब्लाबो थियारिखा, नाथाय कार्बि आलंनि माखासे कार्बि एबा गुबुन दल संगठनफोरासो गावसोरनि माखासे बिथिङाव खहा जागोन एबा हारि हिसाबै थांना थानायाव खैफोद फैगोन होननानै साननानै लादों होननानै बिथाङा फोरमायबावो। नाथाय कार्बि आलंनि मोजोमसे बर'फोरनो एसटि मर्यादा होनायाव कार्बि हारिनि जेबो खहा जाया आरो बेवहाय बिदा फंबायनि गोरोबलायनानै रायजो जानायनिसो बाथ्रा फैयो होननानैबो बिथां दिपेन बर'आ खौरांगिरिनि गेजेरजों रोखा फोरमायबावो। दानिया गुबुन खौराङाव फैबावदो। आसाम केबिनेट जथुम्मानि गेजेरजों आसाम मन्त्रि आफादा माखासे गोनां बिथांखिफोरनि गेजेरजों सोलोंथाइ बिफानाव साख्रि थिसननायनि गनायथि होदों। मख'नो गोनांदि फैगौ 1 सेप्तेम्बरनिफ्राय सोलोंथाइ बिफानाव गासै मोन 22,902 उदां पस्टफोराव साख्रिनि थिसननाया जागायगोन। बिनिनो मोन 10,000 पस्टफोरा गुदि सोलोंथाइ बिफाननि जागोन आरो मोन 12,902 पस्टफोरा गेजेर सोलोंथाइ बिफाननि जागोन। आरो सोलोंथाइ बिफानाव हाजोआरि ट्राइबेलफोरनि थाखाय मोन 1,464 पस्टफोर सुफुंनायनि बेलायाव टेट आनजाद खुंफुंनाय जागोन। गुबुन फारसे बर', गार' आरो मणिपुरि बिजोंनि थाखायबो टेट आनजाद खुंफुंनाय जागोन। दानिया जोबथि खौराङाव फैबावदो। थांनाय 4 आगस्ट अदेबानि बुधबारखालि साथाम सिखावआ साननि सोरां समावनो पिस्तल दिन्थिनानै बाक्सा जिल्लानि सालबारि स्टेट अफ इन्डियानि कास्टमार केयार सेन्टारनिफ्राय 4 लाख रां लुथिनानै लांनाय जाथाया जानानै थांदोंमोन। आरो बे जाथायनि 24 घन्टानि उनावनो पुलिसआ साथाम सिखावफोरनि गेजेराव सासे सिखावजों लोगोसे गंनै मटर साइकेलखौ हमनो हादोंमोन। सासे सिखावखौ पुलिसआ हमनो हादोंमोनब्लाबो नाथाय सानै सिखावआ खारखोमानानै दंमोन आरो दिनै बे सिखाव सानैखौनो पुलिसआ हमनो हाबाय। मख'नो गोनांदि पुलिसआ फोरमायनाय बायदिब्ला हमजानाय सिखावनिफ्राय गासै लुथिनाय नगद 4 लाख रां, गंसे 7.65 mm पिस्तल आरो गंनै मटर साइकेलखौ पुलिसआ हमनो हादों होननानै फोरमायदों। लोगोसे हमजानो हानाय सिखावनि मुंखौ समर सिं बसुमतारी होननानैबो पुलिसआ सिनायथि होदों। दिनै बेलासिनि खौरांफोरा बेखिनियानोसै। गोजोन्थों।